खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गोनां जायोब्ला जन्मनि राफानि केसखौ सिबिआइनो होगोन बुंदों हिमन्त। कामाख्या आवनियातिखौ लानानै गुवाहाटीनि मोनस्नि धोरोमारि थावनिखौ दै लामाजों फोनांजाबगोन। एडिशनेल एसपि रूपज्योति कलिताखौ सिआइडिआ फिन जेरा खालामदों। रङियायाव नकल सनानि नाव फाननो फैनाय साथाम सुरां फालांगिरिया हमजादों। माजुलि बरगुरियाव एडिसनि गारिजों जाब्रबथाय जानानै सासे फरायसानि जिउ खहा। गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै 61थि 18 मे बर' बिजों सान फालिदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सानथामनि हाबाफारिजों जापानाव थांदों। बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाना सानसेयावनो 2000 बिफां फुलि गायदों। किरेन रिजिजुआ आयेन मन्थ्रिनि बिबानखौ अर्जुन मेघवालनो होनांबाय। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ ना फिसिग्राफोरनो आइस बक्सजों लोगोसे अट'भेन रानदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनाङै सोमावग्लुंनाय एएसआइ जन्मनि राभानि अबथिरा जिउ गोमानायखौ नायबिजिरनायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रिएक्शन होदों। बेजों लोगोसे एएसआइ जन्मनि राभानि जाब्रबथाय जानाय आरो जिउ गोमानाय जाथायनि नायबिजिरनायखौ सिबिआइनो होनायाव जेबो अजद गैया आरो गोनां जायोब्ला बे केसखौ सिबिआइनो होनाय जागोन होननानै खौरांगिरिनि सोंथियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि जन्मनि राभानि केसखौ सिआइडिआ नायबिजिरगासिनो दङ। बे जाथायजों लोगोसे माखासे लोब्बा दङ। थैनायनि जिउमाया जाहाथे गोजोन मोनो बेनि थाखायसो आरज गाबनांगौ। नखरनि सुबुंफोरखौ गोजोन होनो हानाय बायदियै गोनां जायोब्ला बे केसखौ सिआइडिनिफ्राय सिबिआइनो होगोन होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि जन्मनि राभानि जिउ गोमानाय जाथायनि नायबिजिरनायखौ सिआइडिनि सोलाय सिबिआइनो होनो थाखाय दाबि खालामगासिनो नखरनि सोद्रोमाफ्रा। बे समावनो गोनां जायोब्ला बे केसखौ सिआइडिनिफ्राय सिबिआइनो होगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बेखौबो मख'नो नांगोनदि सिआइडिनि नायबिजिरनायाव जन्मनि राभानि जिउ गोमानाय केसजों लोगोसे माखासे केसआ लोब्बा थानाया सोराङाव फैदों। बेजों लोगोसे बे केसआव पुलिस बिफाननि गोजौ थाखोनि सानैसो अफिसारफोराबो लोब्बा थानाया एसेब्लाबो सोराङाव फैदों। बेखौ नोजोर होनानैनो मैया नगाव पुलिसआ एसपि लीना दलेनि बिथोन बायदियै सा 148 जवानफोरखौ जिल्लानि सिङावनो सोलाय-सोल' खालामनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय मोनस्नि धोरोमारि थावनिफोरखौ दै लामाजों फोनांजाबगोन। बन्दर, जाहाज आरो दै लामा मन्त्रालया बृहस्पतिबारखालि बे बाथ्राखौ फोसावदों। बेजों लोगोसे मन्त्रालया दै लामाखौ जौगाखांहोनो थाखायबो खोथा होदों। इन्डियान वाटारवे अथरिटी अफ इन्डिया, सागरमाला डेभेलपमेन्ट कम्पानि लिमिटेड, आसाम टुरिजम डेभेलपमेन्ट कर्परेसन आरो डाइरेक्टरेट अफ इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट आसामा दिनै बुरलुंबुथुर दैमायाव दैमाजों लोब्बा थानाय टुरिजम सार्किटनि थाखाय मोनसे गोरोबथायाव सागान होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सागरमाला बिथांखिनि सिङाव 40-50 कौटि रांनि बाजेटआव बेनि खामानिखौ जागायगोन। IWAI आरो SDCL आ बे बिथांखिनि थाखाय जुनियायै 55% कन्ट्रिबिउट खालामगोन। मख'नो गोनांदि बे बिथांखिनि गेजेरजों गुवाहाटी नोगोरमायाव थानाय मोनस्नि जारिमिनारि मन्दिर एबा धोरोमारि थावनि फारियै कामाख्या, भान्डुनाथ, आकालान्ता, दौलगोविन्द, उमानन्द, चक्रेश्वर आरो आवनियाति सत्रखौ दै लामाजों फोनांजाबगोन। एएसआइ जन्मनि राभानि हरखाब जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिआइडिनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। जन्मनि राभानि जाब्रबथाय जानाय आरो जिउ गोमानायजों लोगोसे अजद सिखांनाय गासैबो फिसा-फिसौ जाथाय आरो बिथिंखौबो गोख्रों नोजोर होदों सिआइडिआ। बे समावनो बे जाथायजों लोब्बा लानानै नगावनि एडिशनेल एसपि रूपज्योति कलिताखौ सिआइडिआ फिन जेरा खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला पुलिस गेस्ट हाउसआव सिआइडिनि एसपिनि दैदेननायाव एसपि रूपज्योति कलिताखौ फिन जेरा खालामदों।
रुपजोथि कलिताखौ बृहस्पतिबार खालिबो जेरा खालामदोंमोन। बबेखानि जुनमनि राभाजों लोगोसे लखिमपुराव थांनाय मरिखलं आउटपस्टनि पुलिस टीमखौबो सीआईडीआ जेरा खालामदों। नगाव सदर थानानि असी मनज राजबंशीखौबो सीआईडीआ फिन जेरा खालामनो हागौ होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि जुनमनि राभानि गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनाय डाक्टर गपाल रय आरो डाक्टर जनेटखौबो सीआईडीआ सोंथि सोंदों। रङियायाव साथाम नकल सना फालांगिरिया पुलिसनि जेयाव। नकल सनानि नाव फाननो फैनानै साथाम सुरां फालांगिरिया रङियायाव हमजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि तुलाबारियाव रङिया पुलिसा गंसे नकल सनानि नावजों लोगोसे साथाम सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय साथाम नकल सना फालांगिरिखौ लखिमपुर जिल्लानि बिहपुरिया पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 2 नं सनापुरनि रस्तम आली, आजिद आली आरो तामुलपुर करिन्दरनि आब्दुल हुसेन होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला नकल सनानि फालांगिरिफोरा गुबुन रायजोनि शिव सिंह मुंनि सुबुंजों फनाव सनानि लक दिन्थिहरदोंमोन। दैखर जावबाय थानाय समावनो 2 केजि 3 ग्राम लिरथायनि गंसे सनानि नाव मोनदों होननानै बै सुबुंनो फोरमायहरदोंमोन। बेबायदिनो रङिया जंसननि साखाथियाव गुबुन रायजोनि सुबुंजों लोगोसे नकल सनानि नावखौ लानानै लेनदेन खालामदोंमोन। नाथाय फालांगिरिफोरनि बुंनायखौ सन्देह खालामनानै रङिया पुलिसनि साखाथियाव साफिदोंमोन बै सुबुङा। बेनि उनावनो रङिया पुलिसा गोख्रैनो सिग्रोमनानै साथाम सुरां फालांगिरिखौ हमनो हायो। बबेखानि पुलिसा AS01ES4526 नम्बरनि गंसे पालसार बाइक आरो गंब्रै मबाइल फनखौबो जब्द खालामदों। बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसा साथाम नकल सना फालांगिरिफोरखौ रङिया थानायाव जेरा खालामदों। माजुलिनि बरगुरि सारियालियाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। माजुलिनि एडिशनेल डेपुटि कमिशनारनि गारिजों जादों बे गिख्रंथाव जाब्रथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला एडिशनेल डेपुटि कमिशनारा गुरमुरसिम फैबाय थानाय समावनो बे समाव जाब्रथाया जादों आरो एडिशननि AS03X1003 नम्बरनि बलेर' गारिया सानै फरायसाखौ हुख्रेमलांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव अयनज्योति बनिया मुंनि 7 थाखोनि सासे फरायसाया जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो मलयनाथ मुंनि गुबुन सासे 10 थाखोनि फरायसाया गोब्राब जोखोम जायो। नाथाय जायगानि सुबुंफ्रा जोखोम जानाय फरायसाखौ बोखांनानै गरमुर पीताम्बरदेव गोस्वामी सिभिल हस्पिटालाव गोख्रैनो लांनाय जायो। बिसोर सानैबो फरायसाया बरगुरि रुपज्योति फरायसालिनि फरायसामोन। ओरैहाय बे जाब्रथाय जानायनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो आरो थासारिखौ थियै लाखिनो थाखाय CIPF बिफानखौ थिसननो गोनां जायो। मख'नो गोनांदि गिख्रंथाव जाब्रथाय खालामनाय एडिशननि गारिनिफ्राय रायजो राजाफोरा जौ बथल बोखांनो हादों होननानै जायगानि सुबुंफ्रा गोख्रों अजद होदों। 18 मे 2023 खालारखालि गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बृहस्पतिबारखालि 61थि बर' बिजों सानखौ गुवाहाटी नोगोरमानि दातालपारा सुरुजिनि क्लाबनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलि 10 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि लहित चन्द्र बर'आ। बेनि उनाव फुंबिलि 10:30 रिंगायाव बर' रावनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लंफोरनि जिउनि गोजोननि थाखाय मुंख्लं खाम्फायाव आलारि बाथि सावनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिखौ जागायजेनो आसामनि बारग' सोलोंथाइ आरो हा मन्थ्रि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि मुस्रि थानेश्वर बर' बिथाङा। बेनि उनाव फुंबिलि 11 रिंगानिफ्राय गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि लहित चन्द्र ब्रह्मनि आफाद दैदेननायाव बर' बिजोंनो सोलोंथाइ जौगासारनाय आरो फोथांना लाखिनायनि सायाव मोनसे सावराय जथुम खुंनाय जायो। जापाननि हिर'शिमायाव खुंजानाय G7 जथुमाव बाहागो लानो थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया सानथामनि हाबाफारिजों जापानाव दावबायहैदों। जुदिअ'बा भारतआ G7 नि सोद्रोमा नङामोन, अब्लाबो नाथाय जापाननि गाहाय मन्थ्रि फुमिय' किशिदानि हांख्रायनायाव नरेन्द्र मदिया हिर'शिमायाव जानाय G7 जथुमाव बाहागो लानो ओंखारदों आरो बेनि थाखाय मदिया बुंदों दि थांनाय समाव भारतआ G20 जथुमखौ दैदेनदोंमोन आरो बेनिखायनो भारतआ बे
G7 जथुमाव बाहागो लानो खाबु मोनदों। 19 मेनिफ्राय 21 मेसिम सानथाम गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हिर'शिमायाव जथुमनाय G7 आव बाहागो लागोन होननानै मिथिहोदों। लोगोसेनो बे खाबुआव बाहागो लानानै नरेन्द्र मदिया गुबैयै मोनथाम आयदायाव सावरायगोन एबा बुंगोन। बैफोर आयदायानो जादों आदार रैखाथि, गोहो रैखाथि आरो बोथोर सोलायनाय। बे मोनथाम आयदायावल' गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंगोन होननानै मिथिहोदों। अदेबानि गासै मोन7 गोहोगोरा हादरफोरनि दैदेनगिरिफोरजों आलादा आलादायै 2 हादरारि सावरायनो हागौ होननानै मिथिहोबावदों। बिफां थायोब्लासो जों जिउनां माहारिया थांनानै थागोन। बिफां गैयाब्ला जों जिउनां माहारिया थांनानै थानायाव गोब्राब जागोन। बेनिखायनो जों गासैबो बिफां गायनांगौ। गुस्लायनाय बोथोरखौ होबथानाय आरो मिथिंगाखौ अराय सोमखोर लाखिनाय थांखिजों बाक्सायाव सानसेयावनो गोबां बिफां फुलिफोर गायनायखौ नुनो मोनदों। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय सिब्रुबारि एभारसिनि सिङाव दिनै बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननि बानजायनायाव मिथिंगाखौ सोमखोर खालामनाय आरो गुस्लायनाय बोथोरखौ होबथानायनि थांखिजों सानसेनो 2000 बिफां फुलि गायनायखौ नुनो मोनो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिफां फुलि गायजेनो बाक्सा जिल्लानि DFO प्रभात कुमार ब्रह्मआ। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा मोनथिहोनाय बायदिब्ला आसाम सोरखारनि हाग्रा बिफाना हाग्रा ओनसोलनि लांदां जायगाफोराव बिफां फुलि गायनो बिथोन हरनाय जादोंमोन। बे बिथोन बायदियैनो दिनै सानसेनो 2000 बिफां फुलिफोरखौ गायनाय जायो होननानै फोरमायो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला हाग्रा बिफानखौ मदद होफायो 27 BNSSB हावली ए कम्पानिनि मैनागुरिनि इन्सपेक्टर सन्जित समाजदियारजों लोगोसे सा 20 SSB फाइकिफोर आरो मानास सौसि खंखर इक' टुरिज्म ससाइटिजों लोगोसे सिब्रुबारि एभारसि सिङाव थानाय गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। सा सानजा रायजो अरुणाचल प्रदेशनि BJP दोलोआव गोजौ सारिनि मासि आवग्रिनो हानाय मिरुनि आयेन मन्त्रि बिबानखौ अर्जुन मेघवालनो गथायनांबाय। मन्त्रि किरेन रिजिजुआ नाथाय खौरांगिरिनि सोंनायाव बुंदों दि बेफोरनि थाखाय आंनाव जेबो दासों। अब्लाबो नाथाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गावनो जाय बिबानखौ होगोन बेखौनो गोसो गोथारै मावलांगोन। मख'नो गोनांदि किरेन रिजिजुआ थांनाय 7 जुलाइ 2021 मायथाइयाव मिरुनि रायजोआरि मन्त्रि उदां बिबानखौ आजावदोंमोन। नाथाय दासान्दि आयेनारि बिथिङाव एसे गुस्लायनायखौ नोजोर होनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया किरेन रिजिजुनिफ्राय आयेन मन्त्रिनि बिबानखौ अर्जुन मेघवालनो गथायदों होननानै गोबाङानो सन्देह खालामदों। आथिखालाव किरेन रिजिजुनि आखायाव मोनसेल' मन्त्रालय थासिगोन। बे मन्त्रालयानो जादों आर्थ साइन्स। बाक्सा जिल्ला ना बिफाननि बानजायनायाव दिनै BTC सोरखारनि जुनार आरो ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ RIDF मावथांखिनि जोहै ना फिसिनानै आबाद मावनानै जाग्रा सा 14 आबादारिफोरनो गिबियै ना फिसिनानै फाननानै रांखान्थि बिथिङाव गावखौनो गोख्रों खालामनो हायो आरो नखर सुंथानो हायो बेखौ नोजोर बोनानै आइस बक्सजों लोगोसे अट' फेन राननानै होनायखौ नुनो मोनो। बे राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गासै BTRआव गं 140 खान अट' टाटा फेनजों लोगोसे आइस बक्सफोरखौ ना फिसिग्रा आबादारिफोरनो राननानै होनाय जागोन होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा फैबाय थानाय समाव ना फिसिग्रा आबादारिफोरनो हाथायाव फानहैनो खाबु जानाय बायदियै 2000 खान साइकेल आरो आइस बक्सफोरखौ राननानै होनाय जागोन होननानै मिथिनो होयो। आरोबाव बिथाङा सानफ्रोमबो हाथायाव ना बायलाय फानलाय खालामनानै सोलिनानै जाग्रा 2500 फालांगियारिफोरनोबो BTC सोरखारनिफ्राय 5000यै रांनि अनसुंथाइ होनाय जागोन थांखिखौबो फोरमायबावो। बे राननाय हाबाफारियावनो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे बाक्सा जिल्ला ना जौगाखां बिफाननि मावख'आरि हिमांशु तालुकदारखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।